खुलुमबाय स्टुडिअ दं आङो राकेश रामसियारि बर' हारि आरो बड'फा बर' हारिनि बिफा उपेन्द्रनाथ ब्रह्म बे ब्रह्मखौ बे समाव गाज्रि बाथ्राजों सोंखारिग्रा सासे सुबुं जाय समाजारि बिजोङाव बे समाव बर' हारिखौ गाज्रि बिमुंजों बा बर' हारिखौ बे समाव मोनसे सुथुर नोजोरजों नायग्रा सासे सुबुं आरो जाय सुबुंखौ नोंथांमोननि गेजेराव गिबियावनो दिन्थिग्रोनो थाखाय लादों बिथांनि महरखौ बे समाव नोंथांमोना सिनायग्रोना ला नैबे सुबुंखौ गिबियावनो सिनायला बे दुथां सुबुं जायखौ जों दुथां होननानै बुंनांगोन मानोना बर' हारिखौ बिथाङा गोबां गाज्रि बाथ्राजों कमेन्ट्स होदों बर' हारिखौ गोबां गाज्रि रावजों सोंखारिदों बे दुथां सुबुङा थारैनो मख'नांगोन जे बर' हारिखौ बिथाङा मा ओंथियाव बा माबे बिथिंजों बे समाव बिथाङा बेफोरबायदि गाज्रि कमेन्ट्स होनानै जातिखौ बा बर' हारिखौ आरो बड'फाखौ बे समाव हाथियार हमग्रा आरो हाथियार दैग्रा मोनसे समाव बर' हारिखौ बा बे ओनसोलखौ दुंहाव थासारि खालामग्रा होनानै माबोरैहाय मोनथाय बिथांनो सोर होखौ आरो बे समाव बर' हारिनि जौगानाय बे जौगानायखौ बिथाङा नायनो हायाखै बिथाङा मेगन सादों आरो मेगन सानानै बेफोरबायदि गाज्रि बाथ्रा बा गाज्रि बाथ्राजों सोंखारिग्रा सुबुं बे सुबुंखौ गिबियावनो नोंथांमोना नायग्रोना ला बे नैबे जाय गावखौ मोनसे फिल्म स्टार बायदि ससमा गानलायनानै बे सुबुङानो गाज्रि रोखोमजों बर' हारिखौ मोनसे उदखारि हानजा बा उदखारि सुबुं होननानै बाथ्रा बुंनायखौ नुनो मोनो थारैनो बिथाङा कमेन्ट्स होदोंमोन आरो बे कमेन्ट्सआव रोखा रोखा लिरनानै दं नोंथांमोननो फोरमायगोन बिथाङा एसामिसाव लिरदों थामहिनबा असमिया रावजों बिथाङा लिरदों बर' रावजों नोंथांमोननि गेजेराव फोरमायगोन बिथाङा मा लिरदों बे सुबुंखौ नायब्ला बे सुबुङानो जे बर' हारिखौ उदखारि आरो दावहारु आरो हाथियार लाग्रा आरो गुबुन फारसेजों बे समाव बर' हारिखौ गाज्रि भाबै बिथाङा बाथ्रा बुंनायखौ बे समाव नुनो मोनो थारैनो बेफोरबायदि सुबुङा जाय बर' हारिया बे समाव बिटिआर गोजोन गोरोबथा जाबाय आरो बे बिटिआर गोजोन गोरोबथानि उनाव बर' हारिया मोनसे गुबुन हारिफोरखौ लाफानानै समान भाबै गोजोन थासारिजों सोलिनो थाखाय बा दावगानो थाखाय नाजादों आरो मोनफानि उनाव मोनफा बर' हारिया बे समाव बुहुमनां जानो थाखाय बे समाव आवगायगासिनो दं आरो बे समाव गोजोनखौ नोजोर बोनानै दिनै बर' हारिनि बिफा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि बिमुंजों दिनै बेलासिनि 4 रिंगायाव गोदान दिल्लीयाव मोनसे मुसुखा आरो बेनि अनगायैबो लामा बेखेवगोन आरो बे बेखेवनायखौ लानानैनो सासे नैबे सुबुङानो गाज्रि रावजों बर' हारिखौ सोंखारिदों आरो बे सोंखारिनाय बाथ्राखौ बा कमेन्ट्सनि गेजेरजों बाथ्रा बुंनायखौ नोंथांमोननि गेजेराव फोरमायथिनो थाखाय आखायाव लादों बिथाङा बुंथिदों सासे उदखारिनि थाखाय जोबोद मानो सनमान बिथाङा बुंथिदों बै दुथां सुबुङा बुंथिदों दे सासे उदखारि बर' हारिनि बिफा उपेन्द्रनाथ ब्रह्मखौ उदखारि होननानै बुंदों सासे उदखारि होननानै बुंथिदों सासे उदखारिजों रुजुदों बर' हारिनि बिफा उपेन्द्रनाथ ब्रह्मखौ नैबे सुबुङानो कमेन्ट्सनि गेजेरजों उदखारि होननानै बाथ्रा बुंथिदों बे दुथां सुबुङानो फोरमायथिदों जे बर' हारि बा सासे बर' हारिनि बिफा उपेन्द्रनाथ ब्रह्म बे ब्रह्मखौ लिरदों जे सासे उदखारिनि थाखाय जोबोद मानो थाखाय एसेबां सनमान होदों उदखारि होननानै बुंदों बर' हारिनि बिफा उपेन्द्रनाथ ब्रह्मखौ नाथाय रोखा बाथ्राया बेसो दे बर' हारिनि बिफा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ बे समाव उदखारि नङामोन बे बाथ्राखौ बिथाङा खोनासंना लाथों आरो बेनि अनगायैबो नुनो मोनदों बे दुथां सुबुङा लिरदों गोबां सुबुंफोरखौ जे बमा बारुदफोरजों जिउ फोजोबदोंमोन गोबां सुबुंफोरखौनो बमा बारुदजों बिथाङा बड'फानि बिमुंखौ लानानै बिथाङा बुंथिदों जे बड'फाया गोबां बमा बारुदजों बे समाव जिउ फोजोबदोंमोन होननानै बाथ्रा बुंनो थाखाय बिथाङा नाजादों जायनि थाखायनो उदखारि होननानै बुंदों बा उदखारिखौ मानो एसेबां सनमान होनानै बाथ्रा बुंथिदों गोबां मुगैथाव आरो हिंसायारि थासारिजों नैबे जायगाखौ खालामदोंमोन दावराव गोबां हिंसा आरो दावराव दावसिजों खालामदोंमोन नैबे जायगाखौ दावराव दावसि आरो हिंसायारि थासारि खालामदोंमोन होननानै बे सुबुङानो बुंदों बे सुबुङानो बे बाथ्राखौ बुंदों आरो बेनि अनगायैबो बुंथिबावदों जे बे समाव दा बे दाबिया जाफुंबाय नामा आरो सोंथि खालामदों जे बै उदखारि खालामनाय बै बमा बारुद बेफ्रुसार होनाय बै जाफुंसारबाय नामा बै दाबिफोरा जाफुंसारबाय नामा होननानै सोंथि खालामदों बे सुबुङानो नाथाय बिथाङा रोखा बाथ्राखौ मोनथिनांगौ जे बे समाव बर' हारिनि
जे थामोनथा रैखाथिनि थाखाय गोजोन आरो खौसेथिया फैबाय आरो आथिखालाव बेफोरबायदि बाथ्रा बुंनायखौ बा बुंनायनि थाखाय बिथांखौ सोर मोनथाय होखो आरो बे समाव बिथाङा लिरबावदों समाजाव गुबुन मा आदर्शफोर थालांदों नामा जायनि आदर्शआव बर' हारिया जौगानायनिफ्राय थाबथादों आरोबाव ओरैबायदि समाजाव जे थाबथादों नामा बा बर' हारिनि जे जौगाथायनि थाखाय जे जायखिजाया बिथिङा थाबथादों नामा जायनि थाखाय आरोबाव बे जौगानायनिफ्राय बन्चित जादों नामा होननानै सोंथि खालामदों बिथां बे दुथां सुबुङा बिथांनि मुङानो जादों रनजित डेका बे रनजित डेकाया बेफोरबायदि कमेन्ट्सखौ होदों आरो मिनिजाथाव आरो गाज्रि खौरां होननानै बुंदों बे उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जे मुसुखाखौ गोदान दिल्लीयाव गायसननो थाखाय बा बुहुमनां खालामनाय नाजादों बे नाजानायखौ लानानै मिनिथाव होननानै बुंदों बे बर' हारिखौनो बे मिनिदों बे रनजित डेका मुंनि सुबुङा बे समाव बर' हारिखौनो मिनिदों आरो लिरदों जे गाज्रि खौरां होनानै जिखिनि बर' हारिनि बिफा उपेन्द्रनाथ ब्रह्म बे ब्रह्मनि बिमुंजों गोदान दिल्लीयाव लामा आरो बे समाव स्टेटु थामहिनबा मुसुखा गायसननो नागिरदों बेखौ मिनिदों बियो आरो गाज्रि खौरां होनानै गाज्रि मेसेज होनानै बुंदों बे रनजित डेका मुंनि सुबुङा बे सुबुंनि मुङा रनजित डेका समाजारि बिजोङाव कमेन्ट्स होदोंमोन आरो बे आयदाखौ लानानै बे समाव दुलाराय बर' फरायसा आफाद आरो बर' माहारियारि आफादजों लोगोसेनो बे समाव राजखान्थियारि बिथिंनि सुबुंफोरा बे दुथां सुबुंनि सायाव मा एक्सन लागोन बेखौ फैबाय थानाय समावसो मिथिगोन आरो बे समाव आसाम सरकार आरो आसामनि जे थागिबि सुबुंफोर आरो आसाम पुलिसा बे आयदाखौ लानानै मा फोरमायगोन बेखौ फैबाय थानाय समावसो मोनथिगोन नाथाय नुनो मोनदोंमोन जे बे समाव गोबां सुबुंफोरखौनो जे बे समाव हादरनि आरो बबेबा मोनसे हारिनि बेरेखा जुदि बाथ्रा बुङोब्ला आसाम पुलिसफोरा बेखौ जोबथेसालिसिम लांनायखौ जों नुनो मोनदों बिथांमोनखौ पुलिसनि आवथायाव लांनायखौबो जों नुनो मोनदों बावैसो सान सिगाङाव नोंथांमोना नुनो मोनदों दे पाकिस्तान जिन्दाबाद होननानै बाथ्रा जाय बुंदोंमोन बै बुंनाय सुबुंफोरखौबो जोबथेसालियाव लांनाय बा सोनायखौबो जों नुनो मोनदोंमोन दा थिग बेबायदिनो बर' हारिखौ एसेबां गिदिर मोनसे बड'फा जाय आदर्श गोनां सासे दैदेनगिरि जाय बर' माहारिखौ मोनसे हाथियार मुक्त आरो बर' माहारिखौ मोनसे स्टेबल खालामनो थाखाय नाजाग्रा सासे दैदेनगिरि बे दैदेनगिरिखौ जे उदखारि होनानै बिमुं होनाया जोबोदनो मोनसे गाज्रि इसाराखौ जों नुनो मोनदों आरो बे आयदाखौ लानानै आसाम पुलिसा मा एक्सन लागोन बेखौ फैबाय थानाय समावसो मिथिगोन नाथाय बे समाव रनजित डेकाया होनाय जे कमेन्ट्स बे कमेन्ट्सनिफ्राय रोखा जायो जे बिथाङा बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मखौ आरो बर' हारिखौ गोबांनो मिनिनानै असनमान बा सनमान गैयै खालामनायखौ बे समाव नुनो मोनदों आरो बर' रायजो राजाफोरा बे आयदाखौ लानानै आसाम रायजो राजाफोरा बे समाव बे आयदाखौ लानानै मा बुंगोन कमेन्ट सेक्सननि गेजेरजों नोंथांमोनाबो फोरमायहरनो हागोन गोजोन्थों।